Om Namo Shivaya होननानै बहायलाबायबाय आङो फिसाय सफैथ'यैयावनो मा आइटेम बानायनानै जाखोमाथारखोहाय जाखोमाखाथारसै होननाय बायदि खुलुमबाय सोरनाफोर आं जोबोद बायदिसिना थामखौ फिन किस बारबाबा सोरबा मानसियाव जिउ फवारनाय महला सोरनाफोर दा मुगा इनिफ्राय फुंनि खामानि जोब्बाय स' मामा देखायलांनो हायो फुरा इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो रावबो दा बुंसै दे बर' रोङा होननानै बर'आवनो आं बिदिनो एसे एसे सोदेरना रायलायो ना जेरै नर्मालि रायलायो मानसिफ्रा बयबो स' जोबजासिम नायलांबानो जाबाय जाय जाय भिडिअ गादि आं नायगासिनो दङ एसेनि आदा दंबावो नायख'नो हाया जादों बाट नायबाय थागोन आङो आंनिखौबो नायलांबाय थादो बिदिब्ला ओमफ्राय दिनै सानसुनि जानाया दं आंना जोगोनार नैबेखौ आङो एवगोन पक'रा आलुजों एवगोन आङो मानामुनि ओमफ्राय बुथुआ एसे मिक्स खालामनाय आरो सोरनाबा बुथबो दङ मा जानाय जायो आं पात्ता गैथ'ला भाजियाव मोनबाय नालाय आरो माथोबावनो ओंखामबो जानानै लाबाय पक'राखौबो एसे एवखानोसै आरोना ओम नम' शिवाय होननानै बहायलाबायबाय आङो ओमफ्राय आंना पक'रा एवनायफ्रा बारा जानो नागिरा दे माने नांगौ रोखोमनि होजोबनो हाया नालाय आथा दंबा आथाजों एवलाबायगोन आरो बेसनफोर दंबा बेसनफोरजों एवलाबायगोन माने गैबाय थायाना आरो मैदा दंबा मैदाबो लागायबावगोनसो थावनि नालाय ओमफ्राय गुदुं गुदुंबा जाजाबाय आरो दिनैबो आथायासो बांसिन बेनिफ्राय मा होनो बेसनानो एसेल' दंमोन दाख्लै मालाबा जाखोनो आरोना एसे एवलाबायनोसै भाजिनासो फैबाथाय एकदम जि मोजां एवनानै जाहोयो बेयो माबानि फुलकबिनि पक'रा आलुनि पक'रा आंहा फुलकबिनि जानोसै फिसाला आलुनि जानोसै मोजां आरो फैबाथाय सनाफोर एवनानै जाहोबाथाय नोंथांमोननोबो देखायलांबाय थानोसै आरो माथो आं दिनै जा रेडि खालामदों जाजासै एवग्रोनोसै बेसे टेस्टि जायो नायनोसै आंबो थावजों एवनोलाय मा गोथाव जाया बेलाय एवबाय नै दंबावोसो कफि सिंनिसो ना गोथाव जाखागोन बेलथायनानै लागोनसां नै बियो मोनबाय आरोना माथो बिराद मोजां नुदोंथ' सनाफोर नै नायलाय आथायानो बांसिन आरोना अब्लाबो मोजां मोनजादों ओमफ्राय नै बेखौ टिन मोनसे हरबावबाय आङो बेलाय माथो दखानाबा बिदिनो बेखौ बायनानै जायो आङो एवनायखौ एसे मोजाङै देखायबावनो नागिरदोंमोन सनाफोर एसेयावनो बिथाङा भिडिअखौ लिंहरनानै होबायना बावथारला गेंगटकनिफ्राय ओंखारबाय बिथाङाबो ओमफ्राय हेड क्वार्टारा बिहारावसो नालाय माला सफैयो बिहारावथ' दिनैनो सफैखागोनानो ओमफ्राय न'सिम माला फैयो सुटियाबो जाखासिगोन नों जाखानायखाय थांबानो मोनखागोन आङो होनना बुंहरदों खुसिखा थिखानाय ना मा होनो हिन्दीयाव बिदि बुङा होमबा खुसिनि आंना अनजिमा गैयै खुसि आरोना सनाफोर फैसिगोन बिथाङाबो ओमफ्राय आं खेबसे जानानै फोजोबसिगोन खोमा मोननै जानानैल' थानोसै आङो एसे रायलाय मिनि हरबाय नालाय बायदि रायलायनानैहाय ओंखायनो पक'रा एवनायखौनो मोजां देखायनो मोनलायाखै आरोना सनाफोर लास्ट टिम जाहैबाय बिहा ओमफ्राय नै मोनजोब्बाय आरोना बिथांमोननोबो साखिनायनो हैखाबाय आं फिसाजोनो एसे दौनानै लागोनसै आलु भाजि ओंखाम बाजानोसो मालाबा आराम जिरायनानै जायो मालाबा एकदम खुसुर खासार जायो गथ'नि जातफ्रा माथो होनबावनो आंनाथ' ओंख्रि गैयामोन सनाफोर ओमफ्राय बिथाङा मालाय लावजों नाजों संदोंसो लानानै फैबायानो इसेबां हालाबदल जाखावनोसैलै आङो फिसाय सफैथ'यैयावनो मा आइटेम बानायनानै जाखोमाथारखोहाय जाखोमाखाथारसै होननाय बायदि औ मोनबाय नालाय आरो जाखाथारसै आरोना सोरखौसो नेबाय थाबावनो सोरथो दंबावो नोंहालाय नेथावथाव मानसियाबो सफैथ'वाखैना गैयाहाय बियो खिथाखानाया बेफोरसै आरोना माने आं दिनै गोरान जानो सानदोंमोन जोगोनारा बुरजा दंखाबावोमोन नालाय मा होनो ओमफ्राय बे बिथाङा नै लानानै फैनाया लावजों नाजों आरो माथोबाव आं गावनोबो हरो नालाय एखमबा संनाय माने बे दाख्लै खानाय मालिस खालामना होनाया बेनोमोन ओंखायनो गावबा आलासि फैदों नालाय ओंखायनो हरबाय आरो गावनाबो एसे बुरजा संदों नामाथाय फाला बदलानो आरो जोंहा बिफा फैबाथाय बिदिनो बांसिन जाबाय थानाय जायोना ना आरि ओमफ्राय आं गावनोबो हरखायो नालाय ओंखायनो हरदों अननायबासो अननाय मोनो खाथियाव थानायफोरजोंनो मिलायनो थायाबाना हारसा जा बर' जा जेखियानो जा जानोसै आं बिथांनि लावजोंनो आवगोल आं माने सिबिं बाथोनसो देदेरनो नागिरदोंमोन ओमफ्राय बे लाव जासिबायना बानलु जों जायो मालाय बिसोरो आंहा गथ' गोनां नालाय बानलुआनो जों मोनजाला बानलुफ्रानो जानो हाला जालायलांबाय आरो ना संनायखाय दिनै फैबावबाय नै मावजिया जारलायानो मैयाबो जि बुरजा ओंखाम जाहोबाय आङो पक'राया जि मोजां जाखादों सिङाव आराम दङ सामब्राम माबा सिङाव जि मोजां सामब्राम कबि kalian udah banyak sakit badan saya boleh ayo teh udah pasien ma
Iya? Galaka, Sultan cuma dia. Mulai dia. Double 7 sabun, mulai deh. Kalau kamu jadi kita sama sekali mulai kah? Kamu boleh kah? Iya, kalau lagi. Lagi, tu nak lagi. Kacik ke? Mana boleh kayak itu ni? Kembali he. Ini boleh kita lihat ya, mai. Double, saya masalah ni macam apa? Dah. Jangan dia kalau dah jangan baik. Masih pun pada. Sana lah macam pun dong. Baik, sebenarnya sana nunggu bijiku. Jika kak, santai kan dia. Aku mau bingung saya nak, baca baca di mana kan? Dulu salah satu siang. Lalu kemudian zaman yang punya bersantai berjalan, punya berjalan. Jadi bilang ni, aku dulu gerang jadi sana mana nampak, berbeza lihat sekali. Jadi bilang jadi sana mana. Angzane aku sudah pernah bilang ni bah, nasi mai dijaya jadi bah. Ang tu mana, tungkoi labra luar luar salah bah. Kalau masih labra sang air, siapa dia pada jadi siapa dia ni. Ungkri mu jaga nabi dia. Ungkri jabai malam tu luar jabai jabai. Ada malam. Ungkri jabai pada aku jabai. Bangsa luar kalau pada saya. Tak berada udang jangan udang lau udang. Kau ingat tak? Orang sudah bilang sekarang bawa orang bawa jabai men. Saya dia hoi tak kamu sana itu. Untuk hang yang mampu rampas sana mana ni kamu orang bawa lah yang bang barang orang tu jadi. Beberapa jalan lagi bawa, macam mana? Hamda. Kamu berapa seban habu. Mana muya hai, dalam nasi bisa orang dengan mana? Baik, biasanya udon sudah dong ada na, supaya yang pokoban. Sik sini barang bawa se. Ya just TikTok kok kita lang, but sini barang baik. Jadi nak apa macam? Beda lau gue punya jangan guna tambah Thai mendengar. Mana karena tambah Thai mana besar kau sumber lang menang. Mereka un kada, zilai kada, bekar betan hanya macam macam nalai. So yang pregnant ada bonus ada, biar bagi lah bonus apa hasil tanga. Angkin tu betang apa bang hasil apa kada lang mana ada. Bapak biau, sungai hai kada lang mana. Cekam sihang. Nama lama sihang hai nalai. Jauh permainan tangkai ya, buat berbetang. Ada pembaik bisa nau. Dia hasil berbetang lawai mana bisa polis kada makana. Biar betang betai mana. Biasanya aku polis sokan nanti dia dikambil menalai. Cuma pergi ya. Pergi macam nak baik. Jogging gila, dieting gila, gym gila, halat tight. Tapi Thailand bel mustah. Tadi sih dah bawa lah, akhirnya tu siang bah. Pasal itu mana boleh hai ni. Malang baju Uma lengkap pelanannya bisa ini video lah pernah yang kan gubuk sekali yang mah belai lokal nama tapi ada so kalau tu zakaya mungkin ni so sampai bawa ni kau pada bawa sini ni zakaya ang bila juga mana macam salah nama malah dah nampak tak mendelik he. Belan ni kama Islam sistem. Pas lalu apa sih? Bukan untukคนyang Thai yang sana kan. Tu sama kita lalu ni. Saya bermaksud. Tambah sangat zaman suai dengan ni macam. Usaha kamu bawa kalau penjana kayu macam yang malah bawa angkat jana haya, kan jana haya jadi tu berdisip kita nak dapet kiaman. Kalian nak bepeng semua lo, bejana haya, itu jadi benar.
आरो बिनि उलाबा ओंखाम जानो हायाखै होननाय आंनाव मालाबाबो जेबो लेना देना गैया भिडिअखौबो दोनथ'नोसै आरो माथो देखायबाय थाबावनो सोनाफोर आंना जानाया बिदिनो मागा मगासै अमा थमाबो गैया जानानै देखायनो मोजाङैहाय ओमफ्राय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो ओमफ्राय बेखिनि फरायलांबायबा आरो मोजां मोनाखैबा डिसलाइक बारना होलांबानो जाबाय मोजां मोनदोंबा लाइक होलांदो ओमफ्राय कमेन्ट मोनसे गालांथारबानो जाबाय आरो ना बेनिफ्राय सोरबाफोर चेनेल गोनांहाय आंखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदोंबा कमेन्टआव होलांथारबानो जाबाय आं बेबायदि कमेन्ट मोनगासिनो दङ आं बिराद मोजां मोनदों ओमफ्राय आंबो थाङैनो लगे लगे बेग हैखादों आरो ना आंबो आगोलावहाय गोदान गोदान बिदिनो लेंहैबाय थायोमोन दा चेनेला मनर जानायखाय एसे बांद्राय लेंनो नाङा आनसाब जाफिनो माबा माबि जायो होननायखायसो आङो खालामनाय जायाखै आरो ना सोनाफोर स' थेंक इउ स' माच